फै फिसौफोर आं नोँसोरनो दोँसे सल' खिन्थानि फै बयबो जयै फै। सल'नि मुङानो जाबाय सुस्रोननि सोलो। मोजाङै खोनासं दे। दाबसे अरनाव सुस्रोन मुंनि मासे मोदै दंमोन। बिनि बिमा बिफाया जोबोर लोमजादोंमोन। लोमजानायखायनो बिसोरो सुस्रोननो जेबो जानाय होफैनो हाया जाबाय आरो बिमाया बुंबाय। बाबु, जों नोंनि आफायाबो आंबो लोमजाना नोंनो जेबो होफैनो हालिया। थां, नों बै गोजानाव फांसे नासपति बिफां दङ, बेनिफ्राय जानानै फैदों थां बाबु। आयै, आं माबोरै हारसिङै थांना जाहैगोन? थां फिसा थां, जों सानैजों लोमजानाया मोजां जाब्ला जाहैगोन। आफा, आं जाहैनोसै। हाब्ला नोंसोरनोबो लाबोगोन आं। बा, एसे गोबां नासपति। आंथ' जागोन र'। आइ आफाया माखौ जागोन? आइ आफानि थाखायबो लांनो थुब्रायना मोनसे बुद्धि खालामनांगोन। से नै थाम हम, आंनि बिखुङाव नासपतिया हाबबाय। दा न'आव लाना थांदोनोबो जाहोनो हासिगोन। आइ आफा, नै आं नासपति फिथाइ लाबोदों, बयबो जयै जानिफै। जोंनि फिसा सुस्रननि सुफोरा गुरै, नाथाय बिनि सोलोआ जोबोर गोरा। औ नंगौथ', साबायखर फिसा, साबायखर। मिथिबायना फिसौफोर, बेबादिनो मोजां खामानियाव मोजां सोलो बाहायनो रोंब्ला देरहासार जानो हायो। दिनै जाबाय दे थाङाखाय, आथिं सुना फरायहैदो, गाबोन गुबुन सल' बुंबावगोन दे।